खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रिया बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय मैया खालिंदुवार बियाबाव बिजेपिनि मोनसे गेदेर बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोआबो बिटिसि ओनसोलाव जायगा आवग्रिनो एबा बिसायख'थियाव देरहानांगौनि थाखाय जानजि खाफ्रागासिनो दङ। गिबि मन्थ्रिया जानानै थांनाय खालिंदुवार बियाबनि बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थिखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि थामथि सप्तायाव बिटिसि बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम रायजो राजाफ्रा बिजेपि दोलोखौ जेसेखिनि बियाबाव बिसायख'थि गेलेनो थिनो बेबादियैनो गेलेगोन। बिजेपि दोलोआ इउपिपिएल आरो बिपिएफ रावजोंबो राजखान्थि हान्जाजों सुथुर नङा आरो आं गिबि मन्थ्रि जानाय उननिफ्राय बिटिसि ओनसोलाव मोनसेबो गुलि गावनाय बमा बेफ्रुनाय जाथाय जायाखै आरो गोजोन गैयै थासारिबो सोमजियाखै। फैगौ 5 बोसोराव बिटिसिआव रावबो नैथि थाखोनि नोगोरारि थायाजासे गासैखौबो सेथि थाखोनि नोगोरारि जानो हानायनि थाखाय खामानि मावनायानो आंनि थांखि होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। समाजारि बिजोङाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि सासे उखिल चन्दना नार्जारीनि सायाव रां जाख्ल'ग्रा मबाइल खावनायनि सोमोन्दै नंखाय खौरां फोसावदों। बे फोसावनायखौ लानानै भुगिनांनाय उखिल तानिया चक्रबर्तीया उखिल चन्दना नार्जारीनि हेंथायै समाजारि बिजोङाव नंखाय आरो लाजि फोनांनायनि थाखाय क'क्राझार सदर पुलिस थानायाव केस थिसनो। मिथिहोनाय बादिब्ला चन्दना नार्जारी आरो तानिया चक्रबर्तीया मोनसे जिल्ला बिजिरसालियावनो खामानि मावगासिनो दङ। नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय चन्दना नार्जारीनि हेंथायै गसर थिसननायजों लोगोसेनो उखिल तानिया चक्रबर्तीया दायनिगिरिखौ आयेन बादियै साजा होनो थाखाय दाबि खालामदों। एमपि कामाख्या प्रसाद तासानि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों आदिबासि फरायसा आफादा। उदालगुरिनि उरां साहा बागानाव आदिबासि फरायसा आफादा मुसुखा सावनानै गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि एमपि कामाख्या प्रसाद तासाया अजद गोनां बिबुंथि लाखिनायनि उनावनो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों आदिबासि फरायसा आफादा। एमपि कामाख्या प्रसाद तासाया धोरोमखौ बिथा खालामनानै आदिबासिफोरनि गेजेराव गावस्रा होनो नाजानायनि आरो हिन्दु खृष्टाननि मुङाव आदिबासि हारिखौ बोखावनो नाजानायनि गोख्रों अजद दैखांदों आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ साहा बागानाव हाबहोनाय जानाय नङा आरो बिजेपि दैदेनगिरिखौ बागाननिफ्राय होसोहरगोन होननानै गोख्रों खुद्रिसारदों आदिबासि फरायसा आफादा। अनिल पाइडआ गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव बिसि मीना पाइडआ गोब्राब जोखोम जादों। जनाय सिकारि गामिनि थागिबि मीना पाइडआ फिसाय अनिल पाइडखौ अरुणाचल बाजाराव थांनो होननानै रेलवे स्टेशनसिम ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समावनो फिसाय अनिल पाइडआ बिसि मीना पाइडखौ रेलवे स्टेशनाव गोबौ हाथियारजों गाग्लोबदों जेराव बिसि मीना पाइडआ गोब्राब जोखोम जानायाव रेलवे स्टेशनाव थानाय सुबुंफोरा मीना पाइडखौ रैखाथि होनो थाखाय डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। नाथाय मा जाहोननि थाखाय बिसिखौ बेबादि गोबौ हाथियारजों गाग्लोबखो बिनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव अपारेशन आखलनि गेजेरजों रैखाथि हान्जाफोरजों जानाय दाङाबाजिनि समाव सासे उदखारि बुथारनायखौ भारतारि रौनिया हान्जाया मिथिहोदों। बे ओनसोलाव अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। बे खौरांखौ भारतारि रौनिया हान्जानि सिनाम फर्सआ गावसोरनि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोसावदों। बे जाथाया जम्मु काश्मीराव थामथि मख'जाथाव दाङाबाजि आरो बे जाथाया थांनाय बुधबार पुन्छ जिल्लायाव लाइन अफ कन्ट्रल एबा एलअसिनि साखाथियाव मोनसे गावलायनायाव अपारेशन शिव शक्तिनि समाव सानै उदखारिफ्रा हाबफैनो नाजानानै बुथारजादोंमोन। बेनि अनगायैबो मंगलबारनि मोनाबिलियाव कलसियानि गलपुर ओनसोलाव मोगा-मोगि जागायजेनदोंमोन जेराव बे समाव भारतारि रौनिया हान्जाफ्रा सिमा बारनो नाजानाय मोनसे हान्जाखौ होबथादोंमोन। बेनि सिगाङाव थांनाय 28 जुलाइआव श्रीनगरनि बायजोआव थानाय हरबान साखाथिनि हाग्रा लिडास ओनसोलाव अपारेशन महादेबनि समाव मोनसे गोख्रों गावलायनायाव 3 पाकिस्तान उदखारिफ्रा जिउ गोमादोंमोन। बरपेटा रड सिमलागुरियाव पुलिसआ सेबनानै 2 किल'ग्राम सिखावै लाबोनाय रुफाजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। बरपेटा रड सिमलागुरिनि फ्लाइअभार साखाथियाव गंसे स्कुटिखौ सेबनानै बेफोर सिखावै लाबोनाय रुफाजों लोगोसे सानबार आली मुंनि सासे सुबुंखौ खानो हायो पुलिसआ। कक्लाबारि ब्लक कमिटि एपिबिनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारि लेङाइ आफादगिरि जारिमिन बसुमतारिया मैया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। मैया रुपुहि साम'हाथाइ प्राइमारिनि साम'हाथाइ बाजाराव खुंजानाय इउपिपिएलनि मोनसे जयनिं हाबाफारियाव कक्लाबारि ब्लक कमिटि एपिबिनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारि बिथांजों लोगोसेनो लेङाइ आफादगिरि जारिमिन बसुमतारिजों लोगोसे गासै सा 12 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।